जोबथा सानमोन 33 डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय दिनै जोबथा दा बिनि गिबि हाबाफारि माराथन खारनाय दायो बे समावनो सोलिगासिनो दङ दायो दायो आइजोफोरनिफ्रायनो गिबि फार्स्ट बिथाङा मोननो हाबाय आरोना नैरा फार्स्ट दासिम फार्स्ट अनसुमै बर' नै फार्स्ट हिन्जावसाफोरनिफ्राय सेकेन्ड हौवासाफोरनिया फार्स्टआ थांदों नमल बर' बिथाङा जाबाय खाग्राबारिनि आरोना बाबु मेंबाय नामा तामां मेंबाय दे नेक्स्ट आरो सिन्था खालाम दे आर्मि पुलिस जागोन जाया मा जागोन नोंलाय पुलिस ना आर्मि दे बोरै आर्मि जागोन बिथाङा नै माराथन खारनायाव बाहागो लाफैदों इयाव सर्ट जागोन इयाव नांगोन बोरिया बास ओरै थाबायलांनो ini istang tot gila datinga otomatis karbonnya tadi na Govindo beria itu ya ini thang ro thangkena ro nam kamu nagalang नाम को लगता है nam kamu nagalang nih Thaneswar beria Nagalang Sondon माराथन खारनायाव खैजोनसो बाहागो लादों हौवासाफोरा ओरैनो टटेल नोंनि आन्दाजाव नुनायाव हौवासाफोरा 40 हिन्जावसाफोरा 30 जन बा 35 जन बरिया बिथाङा जाबाय डिमाकुसि आनसलिकनि स्पर्ट्स सेक्रेटारि आरो बिथाङा बिराद मैखोम बाहागो लादों बेयाव दायित्व लादों आरो देट मिन्स आमगुरि अखा जाजोब्बाय ना अखा हानानै दै जाजोब्बाय गेटआ नैबे माराथन जोबनाय लोगो लोगो जोंहा कालचार रेलि जागोन आरो लोगोफोर नोंथांमोना कालचार रेलिनि भिडिअखौबो नुगोन माराथन खारनाय रेसनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन